हराव हाजिरा जाहैबाय थानो गोनां जायो। दिनै बिथांमोना माने गावनि न'खर दानायावबो गोबां खस्थ'नि गेजेराव दंबाय थायो। सुक्ति खालामखांनानै जायफोर दिनै माने रिभलिउसनारि जायफोर दिनै आन्दोलनकारि बिथांमोना दिनै हाजिरा मावनानै जायोब्ला गोसोआव बेसेबां दुखु मोनगोन। माखासे एनडिएफबि सेंग्राफ्रा दिनैसिमबो रिहेबिलिटेसन मोनाखै, जायनि बेलायाव एनडिएफबिनि सेंग्राफ्रा बिराद गोदाव सोराव अबस्थायाव दङ। बे सुक्तियाथ' जोंहा बिटिआर सुक्ति बिराद गिदिर गिदिर लेक्सार होयो। बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बे माने माखासे खोथा माखासे रायजोनि गेजेराव आं बुंफोरनो गोनां जाथारगोन। मानोना दिनै जों बुंनांगोन बे सुक्तियाखौ माने दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबि गासै ज' लोगो नांनानै बे सुक्तिया दिनै जादों। बे सुक्ति जाखांनायनि उननिफ्राय दिनै माखासे एनडिएफबि सेंग्राफ्रा दिनैसिमबो रिहेबिलिटेसन मोनाखै, जायनि बेलायाव एनडिएफबिनि सेंग्राफ्रा बिराद गोदाव सोराव अबस्थायाव दङ। हराव हाजिरा जाहैबाय थानो गोनां जायो। दिनै बिथांमोना माने गावनि न'खर दानायावबो गोबां खस्थ'नि गेजेराव दंबाय थायो। सुक्ति खालामखांनानै जायफोर दिनै माने रिभलिउसनारि जायफोर दिनै आन्दोलनकारि बिथांमोना दिनै हाजिरा मावनानै जायोब्ला गोसोआव बेसेबां दुखु मोनगोन। नंखायनो दिनै नुनो मोनदों बिथांमोना मोनसे जोंनि गेजेराव मोनसे थयथ' होदों जे बिथांमोना गासै माने अलरेडि बिथांमोना मात्र 21 cooperative are working in the field of rice, माने राइस, डायरी, पोल्ट्री, मशरूम एंड माइक्रो एंड स्मॉल एंटरप्रेन्योरशिप सेक्टर माखासे बेहाय जायफोर दिनै खामानि मावबाय थादों बिथांमोननोल' मात्र 5 कोटी, जायफोर दिनै 21टा कॉपरेटिव ससाइटियाव जायफोर दिनै मावबाय थादों बिथांमोननो मात्र 5 कोटी थाखाल' बाजेट बिथांमोना जों हमनायखौ नुनो मोनदों आरो। नंखायनो दिनै बिनि गेजेराव जों बुंगोन माखासेया मा खालायगोन दा। आरो दिनै बिटिसिनि सिङाव थानाय माखासे सुबुंनि गेजेरावल' दिनै माखासे रायजो राजाफोरनि सायावल' बिथांमोना सिन्था खालामबाथ' जानाय नङा। एनडिएफबिखौ आरो बे बिटिसि सिङाव थानायखौल' सिन्था खालामबा जानाय नङा। एनडिएफबिया दिनै बिटिसिनि बाहेरायावबो थादों, बिथांमोन दा मा मावनो हागोन। नंखायनो दिनै जों नुदों बे बाजेटआ जोंनि थाखाय गनायजाथावना जायाखै होननानै बुंनाय खार'ना जों बेनो आरो। नंखायनो आं खावलायनो सानदों रायजो राजाफ्रा मोजां सिन्था खालाय, बिसायख'थिया फैगासिनो दङ। बिथांमोना नंखाय खोथा बुंनानै बिराद गोदै बुंदों, मिशन लादों, भिजन लादों, माखासे खामानिफोरखौ बिराद बिथांमोना मावदों होननानै देखायबाय थानो नागिरदों। जोबनायाव जों नुदों बिथांमोना जेबो खामानि मावनो हाया, बे फोरमान जाबाय। अलरेडि माने बाजेट हिसाबै गासै बिथांमोना जोब्बाय, बाजेट आरो गैला, बे सरकार आरो गैला, बिसोर बे सरकारनि भेलिडिटिया जोब्बाय। दा बिथांमोना बे बाजेटखौ खरसा खालामनो मोना नियमाव। मानोना सिगांनि जिथु इलेक्शन फार्स्ट नटिफिकेशन जिथु ओंखारदों बेथ' नैबे एप्रिल मासनि 27 तारिखआवनो जोबनांगौमोन। दिनै कभिडनि थाखाय एक्सटेनसन जाबाय, एप्रिलाव इलेक्शन जाहैगोन, जानो गोनांमोन, एप्रिलाव जानो गोनांमोन, दा सेप्तेम्बर मासाव इलेक्शन जागोन। नंखायनो दिनै नुदों जे बे सरकारा खुनु खामानि मावनो हायाखै आरो फैबाय थानाय दिनाव बे सरकारा फैयिया रोखा जागोन। ओंखायनो रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालामनानै मोजां सरकार लाबोनो थाखाय जाहाथे रायजो राजाफोरखौ समान भाबै नायनो हानाय, जौगानायनि खामानि मावनो हानाय बेखौ जोङो बिजिरनांगोन आरो।